दा मोनसे सावरायजाबाय थादों दा बिटिसिनि बायजोआव गोदानै मोनसे राजखान्थि हान्जा जोनोम जादों जेरावनोखि बड' पिपल्स पार्टी बिथांमोना मोन 20 बिटिसिनि बायजोआव मोन 20 बियाबाव बिजाथि दैखांनो होनाव इतिमध्य थारमाने थांखि आजावबाय दा बिथिङाव नोंथांमोना मा बिजाथि फोरमायदों बेथ' नंखायथार जानो हाया बियो खुनु बर' समाजा बेखौ गनाया आं बेखौ बुजिगौ जों बयबो बुजिगौ जे साफ्रोमबो मानसिया दल खुलिनानै बिसायख'थियाव बाहागो लानो हायो साफ्रोमबो बेक्तिया भारतनि साफ्रोमबो नोगोरारिया बिसायख'थियाव बाहागो लानो हायो खिन्थु बिथांमोना मोनसे खुनु डिस्टिंक्ट मोनसे स्पष्ट आदर्श नीतिखौ जों नुनो मोनाखै आरो बर' समाजाव बिथांमोननि स्पेसा गैखाया ओंखायनो फोसावबानो जानाय नङा आं सानो आरो बे बर' समाजाव मोनसे केवटिक मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं मोनसे मिसट्रास्ट लाबोनायनि अनगायैबो जेबो नङा बे जेबो मोनसे गोहोम गोलैया बिसोर आंथ' बुंना लानो लुगैयो नोंथांमोननि सिगाङाव बबेनिफ्राय बिजाथि मोननो बिसोर हा नोंथाङा जे होनदों जेसेबां बुरजा समस्यानि खोथा होनदों बे बिसोर बिजाथि नागिरना मोनाथ' आं दिनैनो नोंथांमोननि सिगाङाव बुंना लानो लुगैयो बिथांमोना BKWCनि नोंथांमोननि खुंथायनि सायाव बा नोंथांमोननि बेरेखायै माने रागा फोरमायदों बिथांमोना माने खुंथाय सालायनायाव बिथांमोना जाफुंसारनो हायाखै होननानै बिथांमोना बुंबाय थादों बिथांमोनाथ' माखासे निति नियमखौ बाहेरायाव थानानै मिथिथ'वाखै जों बेसेबां बुरजा खालामदों नट लेस देन 550 जों डेभेलपमेन्टेल स्किम मावबाय खम जोंनि रां बावजाजों बर'फ्रा सन्तुष्ट जेबोनो थाङो बर'नि जोंनि काउन्सिलनि माखासे डेभेलपमेन्टेल स्किमखौ रायजोफोरा मिथिगौ नुबाय थादों जोङो आसाम टाउन इउनिभार्सिटियाव 72 नाम्बार्स अफ स्टुडेन्ट जों फ्रि फरायगासिनो देग्लाय 57 नाम्बार्स अफ स्टुडेन्ट जों फ्रि फरायगासिनो दं जोङो APSC 12सा जोङो BTC जानो उपेन्द्रनाथ एजुकेशनल मिशन सुपार 50+ आव जोङो आगोलनि चिफ प्रमद बर' आरो दानि चिफ मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांमोना जोंनि APSC जायनाखि कचिं फ्रि कचिं 12साखौ बिथांमोना लाखिदों आरो दिल्लीयाव APSC कचिंआव 12सा जोंनि फरायसालियाव बिथांमोना कचिं लागासिनो दं बेखौ नायनानै जोंनि इडुकेसन बिफानखौनो टप प्रायरिटि होदों जों इडुकेसननो टप प्रायरिटि होदों बेफोरनि अनगायैबो जों गोबां जों भेन्सार स्कुलफोरनो जों रां अनसुंथाइ होदों बिथांमोना बेखौ मिथिया बिथांमोना मा बुंनो नाजायो बबेबा मोनसे जायगायाव गसंनानै नोंथांमोनखौ लेंहरनानै माखासे मानसिफोरखौ माने एसे नंखाय खोथाखौ बुंनानै गावसोर मा होनो गावसोर मावनो हागोन होननानै बुंना लानो लुगैबाय थादों बिसोरो बिदिबा बिथांमोननि राजखान्थि हान्जाया जेबो माने गोहोम गोग्लैनाय नङा आरो जेबो माने भट मोननायनि बा बिजाथि मोननायनि जेबो माने गोहोम गोग्लैनाय नङा होननानै नोंथांमोना आङो स्पष्ट भाबै होनफिननो लुगैयो बिथांमोना जुदि बिजाथि थिखोयोब्ला 500नि गाहायाव मोनजोबगोन बिसोर खुनु सासे केन्डिडेटआ माने 500खौ बारनो हानाय नङा बिसोर बारनाय नङा बिसोर आरो बिसोरनि अल केन्डिडेट्स बिसोर जुदि प्लेस खालामोब्ला बिसोरनि सिकिउरिटिया फरफिटेड जागोन बिसोरनि माने सिकिउरिटि जानाखि आमानतआ बिसोरना माने जब्द जाजोबगोन आरो सासेबो बिसोर माने सिकिउरिटि फरफिटेडनिफ्राय गनाय नङा बिसोर अर्गेनाइजेसनानो गैखाया नंखाया मैया दाखालि मा होनो जोंनि चिफ मानव गेदेर मिनिस्टार बसुमतारीखौ बिसोर समाल'सना खालामबोदों बिथांमोना समाल'सना खालामदों मिथिया बिसोर ओंखायनो नोंथांमोननि गेजेरजों बिथांमोना लिरनानै होनो नैबे बिल्डिंखौ जोंखौ भारा होबाय थादों होननानै बिथांमोना नंखाय फोसावदों बिथांमोना फोसावैनि आगोलाव मानव गेदेर चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनो 25 डिसेम्बरावनो जोंनो खोथा होदों जे बे न'खौ नोंथांमोना लादो बेनिफ्राय मैया दाखालि 31 जानुवारियाव महिलारि सारा आनुষ্ঠাनिक भाबै जोंनि अपेन मिटिंआव 15-20,000 रायजोनि सिगाङाव फोसावदों सानजारि नोगोर सिमेन्टसापरियाव आरो मैया दाखालि 10 फेब्रुवारियाव बड'लेण्ड डे दिनाखन जोंनो माने सरकारनि लाइजामखौ जोंनो होदों बिसोर बेखौ मिथिया मानोबा बुंनानै मोजां मोनो रायजोफोरखौ मानोबा मा होनो रं मेसेज माखासे नंखाय बाथ्राफोरखौ फोलानानै बुंनो मोजां मोनो ओंखायनो बिसायख'थियाव बिथांमोनहा केन्डिडेट होयोब्ला बिथांमोननि सिकिउरिटिया फरफिटेड जागोन